नैबेनो जोंजों लेंहरजानाय बिनानाव निथामनि बर' खोनासंदो दानिया रायजोफोर दरगां रुनि खातानि रायजोफोर माबायदि दङ गासैबो जसखौ एसे खम बायदि मोनदों लाइटजों गासैखौबो नुहुरजोबाखै आं एसे खाथियावल' थानाय बायदि मोनदों थिगानो दङ ना गासैबो जै बैसागु बोथोरनि जै रंजालि बैसागुनि जै रुनि खातानि सिगांनि बे क्लाबनिनो आफादगिरि जाबोनाय बिथां सोरां काजारिनि आखाइजों आङो आर'नाइखौ बावनो थाखाय खावलायबाय आखाइखौ आङो रायजोफोर रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि हारिमु मोनाबिलि आयदायाव नुजाथिफैनो हानाय दरगां रुनि खाता आरो लोगोसे दाब दाब जायगानिफ्राय सफैनो हानाय आंनि आंगोनिबो आंगो आंनि आइ आफा बैसोनि आबै आबौ बैसोनि आंनि बैसोआव गिदिर आंनि आदा आब' आंनि बैसोआव उन्दै आंनि फंबाय बिनानाव गासैबोनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनायजों लोगोसे गोदान बोसोर बैसागुनि गासैनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय
थेंक इउ माबायदि ना जोबोद समायना बैसागु मेथाइ खननो आखायाव लादों